इउपिपिएलनि दिनै जयेन्ट सेरेमनिनि गेजेरजों मा फोरमायगोन? 17 बोसोर पिपिएफ सासन खालामनायनि उनाव पिटिसि ओनसोलाव जिहेतु जौगानायबो जायाखै मात्र दुर्नीतिल' जादों आरो बेनिखायनो दिनै रायजोफ्रा पिपिएफ सरकारनि बिरुद्धे बिद्रु खालामदों आरो बे सरकारनि बिरुद्धे बिसायख'थिनि दावहाजों नांनो थाखाय इउपिपिएलआ दिनै आगान सुरबोदों आरो बेनिखायनो गोबां रायजो राजाफ्रा जायफ्रा पिपिएफनि दुर्नीतिफोरखौ नुबोदों पिपिएफनिफ्राय गासै सुबिदाफोरनिफ्राय बन्सित खालामना दोनजादों बेबायदि रायजोफ्रा दिनै पिपिएफखौ गारनानै आरो गुबुन गुबुन माबाफोरखौ संगठनफोरखौ गारनानै इउपिपिएलआव बाहागो लाफैदों बे इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै जानो हाबफैदों आरो मोनसे ढौ मोनसे माबा बुंगोन मोनसे ढौ मोनसे बारहुंखा माबानि बेरेखाय फैदों पिपिएफनि बेरेखाय आरो बे बेरेखाय ढौ होनायाव जों जिहेतु इउपिपिएल हिसाबै पिपिएफनि बेरेखाय नांनो ओंखारनायखाय जों सापर्ट खालामदों बेनिखायनो गोबां रायजो राजाफ्रा गोसो खुसियैनो दिनै इउपिपिएलआव सोद्रोमा हिसाबै खामानि मावनो दावगाबोदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बोरै सरकार दागोन होननानै बेनि सायाव मा फोरमायगोन? हाग्रामा महिलारियाथ' बुंखागोन खारन बिथाङा थांनाय समफोरनि जि बिसायख'थि बे थाखा फैसा बाहायनानै धमकि समकि होनानै सरकार दाबोदों आरो दाबो बे एखे रोखोमनि सरकार दानो हाबावगोन होनना सानदों खिन्थु रायजो राजाफ्रा जेब्ला बेबायदि अन्याय अनागारनि बेरेखाय जांख्रिखाङो गसंथायो अब्ला बिथांमोननि थाखा फैसा मानसिनि धमकि समकि गोहो बोलोफ्राबो खुनु दिन खामानि होआ आरो बेनिखायनो जुदि जनसाधारननि रायजो राजानि बे जांख्रिखांनायखौ बिथाङा जुदि गोरलै होननानै दाबो सरकार दानो हागोन होनना सानदोंबा बे बिथाङा खोब समाव मुर्खनि सोरगोआवसो रायजो जागासिनो दं। बिपिएफनि गोबां बिजाथिया टिकेट मोनैनि थाखाय गुलुं गुजुं जादों बेनि सायाव माबा मोनसे फोरमायगोन नामा? सोद्रोमा हिसाबै गोबां बोसोर खामानि मावनानै टिकेट मोनाबो गोसोआवसो एसे दुखु थाखागोन आरो दिनै बिपिएफनि जाय सोद्रोमा सोरबा एमसिएलए जानाय सोरबा हयथ' बिसिडिसिनि चेयारमेन जानाय सोरबा गोबां बोसोर पार्टिनि खामानि मावनानै टिकेट मोननो आसा खालामदों बिथांमोना मोननो हायाखै बिथांमोन होआलासिनो हयथ' गुबुन जायफ्रा मोनथावै बेबायदिनोबो होनो हागौ आरो बेयाव हयथ' थाखा फैसानि खेलाबो जानो हागौ आरो बेफोरखौ नुनानै हयथ' दिनै जांख्रिखांदों माबानि अथरिटिनि एगेन्स्ट पार्टिनि गोजौ थाखोनि सुबुंफोरनि बेरेखायै बिथांमोना रागा जोंनाय फोरमायदों आरो बे स्वाभाबिक जाखागोन इनाय जेथिया खालामनाय जायो बेनि बेरेखायै जायबाबो रागा जोंनानै गावनि रागाखौ एसेबाबो दिन्थिगोन आरो बेनिनो मोनसे सावगारि दिनै पिपिएफनि मावथिफोरनि गेजेराव बेरखांदों। बेसेबांसो मासि मोननानै देरहागोन नोंथांमोना फोरमायगोन? जों एबसलिउट मेजरिटि मोनगोन दानि जिथु ढौ रायजो राजाफोरनि जि मदद आरो इनायनि बेरेखाय जिहेतु जों नांनो ओंखारदों बेनिखायनो रायजोफ्रा लैहोर लैहोरै जोंखौ मदद होदों आरो बेनिखायनो जों एबसलिउट मेजरिटि मोननानै सरकार दायो। बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ माब्ला फोसावनो सानो नोंथांमोना? बेखौ हयथ' दिनैबो माखासे स्पष्ट हागौ आरो दिनै बायसान्स हास्लाबाबा माखासे फर्मेलिटिनि बाखि दंबावो आरो बेनिखायनो दिनै बायसान्स हास्लाबाबा गाबोननि बिथोराव बिजाथिनि मुंफोरखौ फोसावनाय जासै। नोंथांमोना फैबाय थानाय समाव जुदि सरकार सालायोबा बिटिआर ओनसोलनि मा डेभेलपमेन्टनि मा खामानि मावगोन होनना फोरमायगोन? मावनो गोनांथ' गोबां खामानि दं बेखै गामियारि ओनसोलनि जौगानाय लामा सामा बानायनाय दै लोंनायनि बेबस्था खालामनाय बेनिफ्राय साख्रि गैयि बायदि गोरों गोरा सेंग्रा सिख्लाफोरनि साख्रिनि बादैबो थांना थानायनि राहा बानायनाय गोबां ओनसोलाव दै लोंनायनि बेबस्था खालामनाय आरो बिदिनो गोबां जेंनाफोर दं जाय जेंनाफोरखौ जिखिनि मानसिनो थांना थानो थाखाय मौलिक जिखिनि मोनथाय नांगौ बे मोनथायखिनिखौ जिहेतु थांनाय 17 बोसोराव पिपिएफ सरकार होनो हायाखै आरो बेफोरखौ मावफुंनानैनो बिटिसि ओनसोलाव थानाय बा बिटिआर ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे खौसेथि लाबोनायनि गेजेरजों मोनसे मिलाप्रिति लाबोनायनि गेजेरजों मोनसे गोजोन थासारि लाबोनायनि गेजेरजों जों जौगानायनि खामानि गासै बिथिङाव सोलोंथाइ जोंनि सामाजिक सांस्कृतिक गासै बिथिङावनो जों दावगानाय खामानिखौ मावगोन। एनडिपिआर आरो बर' इनजास्टिस फरामनि इउपिपिएलआव जयेन जागोन होननानै खोनादों बे बेसेबां सैथोबा नोंथाङा बेनि सायाव मा फोरमायगोन? बिथांमोननि बाथ्राखौ जों बुंस'नो हालिया ओरैनो जयेन जानांगौ होननानै बुंदों खिन्थु प्रेक्टिकेलि इउपिपिएलआव जयेन जानो थाखाय जिखिनि नाजानाय बिथांमोननिफ्राय जिखिनि हास्थायनाय नांगौ
जों बेखौ नुनो हायाखै आरो बेनिखायनो जों दा बिथांमोननिफ्राय जिहेतु बिदि प्रप'जेल बायदि मा बुंगोन मोगा मोगि सावरायलायनानै बिथांमोननिफ्राय जगदान होनायनि जिखिनि प्रक्रिया जिखिनि प्रसेस जानांगौ बेखिनिखौ जानायखौ जों नुवाखै आरो बेनिखायनो जों दासिमहालागै जेबो बुंथ'नो हाया सावरायग्रा बिथाङा दि सिगनेटरि ग्रुपनिफ्राय दोरोदनानै बिथाङा हाग्रामा महिला दि जुगदान होदो बा बिनि सायाव माबा मोनसे फोरमायगोन नामा? बे बिथांनि बाथ्रासो जिहेतु इन्डिभिजुवेल डिफारेन्स होननाय मोनसे थायो बे प्रत्येक सुबुङानो निजा मोनसे बेक्ति साधना थायो जाय जेखौनो सोर मागोन गाव जेखौनो मोजां मोनो बेखौनो नाजावनाय बा जोगारनाय दा बिथाङा जिहेतु BPF खौनो मोजां मोनबाय बा BPF जों थांगोन बे बिथांनि बाथ्रा बेखौ जों थांनो नाङामोन होनना बुंनो हायाबा थांनाया थिग जादों बा गाज्रि मोजां जादों होननाबो बुंनो थाङा बिथाङा गावनि गोसोआव जों साननानै BPF जों थांनायखौनो मोजां मोनबायबा बिथांनि बाथ्रासो सानसुमा बरग'हाइ बिथाङा बिटिआर एकर्डखौ हाबदान जादों होनना बिनि सायाव सानसुमा बैसुमतारिया जि सुक्ति खालामदों 1993 आव सिमा गैया मु गैया बेखिनि सुक्ति खालामनानै BSA लाबोदोंमोन जेरावहाय जों बुंदोंमोन बे सुक्तिखौ बै समावनो जे बेयो थै गैयै अर गैयै मोनसे बेबस्था आरो दिनै बिथाङा जिबायदि सुक्ति खालामदों बे सुक्ति खालामनाया मालायनि सुक्तिखौ सोंखारिनि आसलथे मोन्थाय गैया जाय मानसिया ग्लासनि